गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बिटिसि खुंथायाव 17 बोसोर सासन खालामनाय आरो बिपिएफ हानजानि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमदों। गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै बिटिआर आरो आसामनि राजखान्थिनि बाथ्रा सावरायलायदों होनना मिथिनो मोन्दों। बे लोगो हमलायनायाव बिपिएफनि एमएलए, एमसिएलए आरो गोबां दैदेनगिरिफ्राबो दंफायोमोन। गिबि मन्थ्रिखौ लोगो हमलायनायनि सायाव दासिम हाग्रामा महिलारिया खौरां बिजोङाव जेबो बिबुंथि होआखै। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथांमोना महाराष्ट्र पन्चगनि एमआरए मिरुआव मोनसे फोरोंथायाव बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। बे बाहागो लानायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलत स्वर्गियारी, अरुप कुमार दे, घनश्याम दास आरो गोबां मावफुं सोद्रोमाफोरखौबो बे फोरोंथाय बादायाव सोलोंथाइ लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। बे फोरोंथायनि जोहै मावफुं सोद्रोमा बिथांमोना बिटिआरखौ साबसिनै सोलायहोनायाव खामानि मावनायाव हेफाजाब होगोन होनना मिथिनो मोन्दों। इउपिपिएल दोलोआ रायजो सभानि बिजाथिनि मुंखौ फोसावबाय। इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि रोनग्रा नार्जारिया इउपिपिएल दोलोनि रायजो सभानि बिजाथि फोसावजाबाय। फैगौ समबाराव इउपिपिएल दोलोनि बिजाथि रोनग्रा नार्जारिया रायजो सभानि नमिनेसन लाइखौ गथायगोन होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि भारतनि सुबुं थान्दै लक सभा आरो रायजो सभायाव सासेबो बर' एमपि गैला। आथिखालाव रोनग्रा नार्जारिया रायजो सभानि एमपि देरहासार जायोब्ला बर' हारिनि थाखाय गाहाम खौरां जागोन। मख'नो गोनांदि फैगौ 2 एप्रिलाव आसामनि सानै रायजो सभानि एमपि रानि नर, रिपुन बरानि मासिया लांदां जागोन आरो बिनिनो बिसायख'थि जागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। हारिमुनि खौरां। दिल्लीयाव आगु रंजालि बैसागु फालिनो साखाफारा खालामगासिनो। बर' माहारिनि हारिमुखौ बुहुमाव गोसारहोनानै गोजोरै लाखिनाय एबसुआ भारतनि गोबां नोगोरफोराव हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लाहैनो थाखाय थांनाय गफुर कनफारेन्सनि गोजोनथि खालामदों। मिरु एबसुआ देग्लाय बर'नि माहारियारि फोरबो रंजालि बैसागुखौ आगु रंजालि बैसागु फालिनाय बिमुंजों भारतनि राजधानी गोदान दिल्लीनि दिल्ली हाटआव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों फैगौ 10 आरो 11 एप्रिलाव दिल्ली बड' एस'सिएशन आरो दिल्ली दालाइसा एबसुजों जथाय खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामगासिनो आरो बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनो एबसुआ खावलायहरदों। मैयानि समाव खौरां बिजोङाव भाइरेल जानाय सासे बाइक सालायग्राखौ पुलिसआ बुनाय जाथाया गोख्रों फिनजाथाय होदों। गुवाहाटी पल्टन बाजाराव पुलिसनि दुगामारा आरो जाथायजों लोब्बा थानाय पुलिस बिबानगिरि फखरुद्दिन आहमेदखौ पुलिसनि गाहाय मावखुलिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय लाइजाम हरबाय। खोला नर्वेयाव आमेरिका जथाय हादरनि रौनियानि एमपि 22 बि बिरखंआ जाब्रबथाय जादों। बिरखं पाइलटजों लोगोसे 4 सुबुं दंमोन। बिरखं जाब्रबथाय जानायनि उनाव दायो बिरखंखौ नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो। नर्वेनि जायगानि पुलिस रैखाथिफोरा बिरखंखौ नागिरगासिनो दङ। दासिम मा जाहोनाव बे जाब्रबथाया जानाय आरो साबैसे जिउ गोमाखो आबुं खौरां मिथिनो मोनाखै। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसामनि टेट फोरोंगिरि फोसावनायाव गुलुं गुजुं। थांनाय 12 मार्चआव आसामनि टेट फोरोंगिरि उथ्रिनाय फिथाइखौ फोसावनायाव नुनो मोन्दोंदि गलाघाट जिल्लानि फारिलाइयाव एसटिपिनि खथायाव सानै नन इस्टआ सायख'जानायखौ। वेदान्त सैकिया आरो हिमाद्रि बरा मुंनि सानै असमिया सुबुङा नन इस्टि खथायाव सायख'जानाया एसटिनि थाखाय गेदेर खहा आरो साननो गोनां जानानै फैदों। थारैनो आसामाव जा एसे एसटि खथा दं बेवहायबो गुबुनासो सायख'जानायनि सायाव सरकार आरो अल आसाम ट्राइबेल संघआ मा राहा लायो बियो उननि समाव साननो गोनां जानानै फैदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।